दा सिबिनां रायजोफोर नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे गोब्राब बिसायख'थिमोन। फारसेथिं 12 बोसोर सरकार खुंनाय हान्जा जाय बिथांमोना EM MCLA MLA गासैबो दंजोबो, VCDC चेयारमेन मेम्बार गासैबो दंजोबो, जेरावबो बिथांमोना थाखायै फैसायै बोलोयै गोख्रोंथार बेबायदि मोनसे हान्जाजों जुजिनांगौआ जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोब्राब थासारिमोन। दा बेबायदि थासारियावबो 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथाखौ लोगोसे माहारिखौ गोजौआव दैखांनांगौनि थाखाय मोनसे सोलायनाय लुबैनानै सोलायनायखौ हास्थायनानै रायजो राजाफ्रा थाखा फैसा मोनाखैब्लाबो गोसोदाद खालामनानै भट होनानै दिनै नोंथांमोना UPPL हान्जाखौ पावाराव फैनायाव एबा गोहोआव फैनायाव मदद खालामबाय। दा दिनै जिखिनि आर'नाइखौ आंनो होदों, जिखिनि गामसाखौ आंनो होदों, बे आर'नाइ आरो गामसाखौ आङो नोंथांमोननोसो होनो नांगौमोन। नाथाय आङो हारसिं, नोंथांमोना बुरजा बिजाथि हिसाबै आं हारसिं आङो नोंथांमोननो होग'नो हानाय नङा। दा जियानो जा, आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना जि फोथायनाय, जि अननाय, जि मान आंनि फारसे नोंथांमोना दिन्थिदों, बे मानखौ आं अरायसम लाखिनो नाजालांगोन, बे अननायखौ आं अरायसम लाखिनो नाजालांगोन आरो जोंनि कक्लाबारि समष्टिजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि 40टा समष्टियाव रायजो जानाय जोंनि माहारिनि साफ्रोमबो जोंनि माहारिनि सोद्रोमाफोरखौ गोसो गोरबोजों अननो थाखाय आंनि जेसेबां खामानि मावनांगौ आं मावनो थाखाय नाजालांगोन। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय समाव जोबोद मोनसे गोनो गोथो थासारि लाबोदों। BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा थांनाय 17 बोसोर सरकार सालायबाय। जोङो गासैबो नुबाय जे बिथांमोना मा मावदों मा मावाखै। बिथांमोना हारिखौ जौगानायनि थाखाय, ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बबे बबे खामानिखौ मावखो, बिथांमोननि MLA मा मावदों, बिथांमोननि MCLA EMफ्रा मा मावखो, बे गासैखौबो जोङो नुबोजोबदों। आरो बिनि उनावबो दिनै बिथांमोना मोनसे बर' सेन्टिमेन्ट लाबोनानै इलेक्शन जोबखांनानैबो जोंनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय लाबोनो नाजादों। आरो बेवहाय बर'नि मोनसे मोननै माहारि आफादा लोगो लाफादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जेला BPFआ सरकार दायो, PCDRआ 7 जनल' मोनो, अब्ला खौसेथिनि बाथ्राखौ बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बुङा। जेला UPPLखौ होसो होसो BPFआ बुयो, अब्ला बै माहारि आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ बुङा। जेब्ला UPPLनि मानसिखौ सोरबा सुयो, दानो, न' बां बुसिनानै होयो, अब्ला बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि बाथ्रा, जास्टिसनि न्यायनि बाथ्राखौ बुङा। दा बेनो हारिनि बयनिख्रुइबो दुखुनांथाव थासारिसिन। आरो आं दिनै बुंनांगोन जे थांनाय 17 बोसोराव 20 बोसोराव आं नुबोबाय बर'नि मेलेमजिबिफोरनि गेजेरावबो माखासेया जोबोद गोनो गोथो थायो। स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा मानसिनि जोबोद अभाब। नंखायनो दिनै हारिया जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगायाखै। हारि मोनसेखौ जौगाहोनांगौब्ला स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा माखासे मानसि थानांगोन, थोंजोङै सिन्था खालामग्रा। गोनो गोथो सिन्था खालामबाय थायोबा हारिया जानाय नङा। मोजांखौ मोजां, गाज्रिखौ गाज्रि। जाय गाज्रि बेखौ 100 जना बुंबाबो बे गाज्रि सासेयाबाबो गसंनांगोन। आरो जाय मोजां बेखौ नोङो सासेया बुंबाबो 100 जना गाज्रि होनबाबो फोथायनो नाङा, मोजाङा मोजां। दा नंखायनो राजखान्थिया बेसे गोबाव थागोन मिथिया, राजखान्थियाव आङो बेसे गोबाव खामानि मावनो हागोन बेखौ मिथिया। नाथाय हारियाव जि गाज्रि बेखौ खुनु दिन हारियाव जानो होआ, बेखौ जेरैखि जाया बोखारनांगोन। आरो आं दिनै स्पष्ट बुङो, खमसे खम जोंनि सरकारा जिखि दिन थायो, सोरबाफोर जुवा गेलेग्रा, समाजाव नांलाय खमलाय खालामनो नागिरग्रा, गाज्रि खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा सिदा जाखादो, नङाबा खिन्थु जेलाव थांनांगोन। रावखौबो रेहाय होनाय नङा। जथेस्थ सह्य खालामबोबाय जोङो थांनाय 17 बोसोराव। गावनि बिदा फंबायफोरजोंनो होसो होसो बुलायलायनाय। कक्लाबारि समष्टियावबो इलेक्शननि बे 6 मासाव बेसेबां दादागिरि खालामखो BPFनि मानसिफ्रा। मा दरकार दङ बेफोर दादागिरि खालामनो थाखाय? गंफा गंनै सिलाय गोबायफोर दंबायबायो खोमा, बेखौ लानानैनो दादागिरि।
दा सोरनियावबा जुदि सिलाइ गोबायफोर दंबायबायोबा थाबैनो पुलिसनो होखादों आं बुंखाबाय आरो जुदि सोरबा सिलाइ गोबायफोर बरनबायोबा दादागिरिफोर खामबायबायोबा खिन्थु जेलाव थांनांगोन रावखौबो रेहाय होनाय नङा मानोना नैबे समा हारि दानायनि सम बे समा माहारि जौगानांगौनि सम बे समा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ अननांगौनि सम आरो साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा गोग्गो संसार जानो हानायनि थासारि फैनांगोन सरकाराव दिनै थाखा गरसेबो दोनलाङाखै 2300 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों लाइबिलिटिस हाग्रामा महिलारिमोननि सरकारा 2300 करोड़ थाइसे थाइनै नङा रायजोफोर 2300 करोड़ दाहार बेजों जों दायो सरकार सालायनांगोन नाथाय जों आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बेफोरखौ सौसिजोबलांनो हानायनि लामाया जोंहा दङ मैयायो फार्स्ट जोङो एसेम्बलि हलाव थांबाय गोदान देरहानानै थांनाय जोङो सानदोंमोन बेवहाय मोजां मोनसे पवित्र जायगा गोथार जायगा मोजां सावरायनाय जायो हारि दानायनि ओनसोल जौगानायनि थांग्रोमोना बिराद दादागिरि बाथ्राखौनो बुंनो होआ फारसेथिं गणतन्त्र होननानै बुङो फारसेथिं बिराद दादागिरि बिगुमायाथ' दादागिरियानो बिबनाङाबो दादागिरिबावसो ओरैबायदि आसरित बिगुमै बिबनां लोगो नांनानैनो हारिखौ सालायनो नागिरो खिन्थु ओरैबायदिबाव दा बिगुमैयाबो केन्सेल जानो हायो बिबनांनियाबो केन्सेल जानो हायो नमिनेशन होनाय समाव बिगुमैयाबो माखासे गोनां डकुमेन्टफोरखौ इलेक्शन अफिसाव साबमिट होआखै जेखौ जों मोनजोबबाय दायो आरो बिबनाङाबो नमिनेशना होबाय फेब्रुवारियाव नभेम्बर माससिम दरमाहा लादों गभर्नमेन्टनि बिबनाङाबो दा बेहाबो खिन्थु केन्सेल जानांगोन दा ओंखायनो मोजां मानसिया सलायथों जोंहा बुंनांगौ गैया मानि बेलाय सानफ्रोमबो दादागिरिखौथ' जोंबो खालामनो हायो नङा होमबा आङो दुरबलबा फंनै सौजागोन खिन्थु आं गथ' फंसे सौनो हागोन ना हारि सौलायनाय नांलायनायल' खोथाखौ बुङोबा नाथाय हारिखौ मानो नांलाय खमलाय सौलायनायजों बानायनो नागिरदों बेलाय हारिखौथ' मोजाङै लानांगोन ना 17 बोसोर नोंनो जि खामानि मावनो होयो मावबाय नों जिरायो नों गसङो नों मोसायो नों रंजायो नों जिखौबो हय होनना बुंबाय जाथिया आरो दिनै नोङो गासै गोरोन्थि मावजोबगोन जाथिया मेगन मिसिंना हय होनांगोन जोङो बै साफा सानै बिथांनि माने मा लेफ्ट राइट जाग्रा लोंग्रा जाथिय लिडार बायदि नङा जोङो थार गोथार नंखायखौ नंखाय होनना बुंनोसो खामानि मावनो फैदों दा नंखायनो रायजोफोर गासैखौबो मिथिखाबाय बुजिखाबाय सरकाराव फैदों नाथाय जों हारसिङै सरकाराव जिरायनो हायाखै दिनै जोंजों लोगोसे आरोबाव मोननै हान्जा बिजेपि आरो जिएसपि लाफानो गोनां जाबाय नाथाय बिजेपिजोंबो स्पष्ट रायलायखानाय जादों कि बिथांमोना जोंनि हारिनि बाथ्रायाव हारिनि बुब्लियाव जोंखौ खुनु आखाइ हमथानो मोननाय नङा जोंखौ अपेन खामानि मावनो होनांगोन आरो सरकार दानाय समावबो जोङो बुंखादों कि जोंनि पलिसि मेकार जायफोर पलिसि लागोन बे बिबानफोरखौ बिथांमोना लानो मोना दा नंखायनो दिनै चिफ डिपुटि चिफ आरो स्पिकार मेन साथाम मानसिया खिन्थु जोंनिनो नाफाम गोजा जोङो बेखौ हगारनानै होआखै दा नंखायनो सोरबाया बुंनो हानाय नङा बुंबायानो थाखादों जाथिखौ फानबाय सानाव बिथांमोना बुंबाय जों इउपिपिएल जों बिपिएफ जों लोगो नांना सरकार सालायगोन आरो बिथिं फना हरगासिनो बिजेपिनो माने इउपिपिएल खौ गार इउपिपिएल खौ गार जों गावसोर थायोबा कंग्रेसआबो मोजां गावसोर थायोबा बिजेपिआबो मोजां जों थायोबा गासैबो गाज्रि माने जों दाङोबा सनायाबो हा जायो बिसोर दाङोबा हायाबो सना जायो ओरैबायदिसो साननाया दा नंखायनो रायजोफोर मोनसे गोब्राब आनजाद दंबावो जोंहा सिगांथिंजाय दा बे आनजादखौ जों होनो थाखाय थियारि माहारिनि थाखायनो जों गासैबो आनजादखौ उथ्रिबोदों आरो 22,000 आनजादखौबो होनो थाखाय जों थियारि दा नंखायनो जिखिनि सम मोनगोन जिखिनि खामानि मावगोन हारिनि खोथाखौ गोसोआव लाखिनानै मावगोन ओनसोल जौगानांगौनि खोथाखौ गोसोआव लाखिनानै मावगोन नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय माहारिनि थाखायनो बेसेबा गिदिर मोनसे आनजादमोन बे बिसायख'थियाव जोङो बर' अनाबर'खौबो फोजोबबाय बेहाय बर' अनाबर' होननाय गैला दिनै बिथांमोना फैनानै जोंजोंनो लोगो जाफैनो गोनां जाबाय जोंजोंनो सरकार सालायफानो गोनां जाबाय बे खामानिखौ गोसोबा बिपिएफआ 10 बोसोर सिगाङावनो हायोमोन खिन्थु बिथांमोना बेफोरखौ मावनो गोसो गैया हारिनि हेंथा होग्रा बेसेबां सु दङमोन बे सुखौ सिफायजोबनानै जोङो लामाखौ क्लियार खालामबाय दा गोसो बायदि थाबायलांनो हासिगौ फरायसा आफादा
आङो फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो जे नैबे बिसायख'थियाव जोङो देरहादोंब्ला बिनि गुबै माखासे बिहोमाया फरायसा आफादा होदों। दा नंखायनो फरायसा आफादनिबो जायफोर सुथुरमोन थांनाय समाव आंबो एबसुआव थानायाव जायफोर जोंखौ खामानि मावनाय हेंथा होबोदोंमोन बे गासिबो दिनै लांदां जाजोब्बाय। दिनै फरायसा आफादा उदाङै हारि सिबिनाय खामानिखौ मावनो हासिगोन। जोंनि धोरोम आफाद, जोंनि माहारिनि हारिमु आफाद, जेसेबां माहारि आफाद दङ जों गासिखौबो मदद खालामगोन। खालि गोथार गोसो लानानै खामानि मावनो आवगायबोबानो जाबाय। सिगांनि बायदियै सोरबा सानदोंबा गरसे फैसा लानानै गरनै फैसा लानानै नेपाल बेरायहैगोन, दिल्ली बेरायहैगोन, बेफोरनि थाखाय खिन्थु थाखा गरसेबो गैया। जाथि मावनोबा थाखा दङ बेवहाय, जाथिनि खामानि मावनोबा थाखा दङ। एभेलेबेल थाखा मोनगोन, जाथिनि खामानि मावनांगोन। किन्तु जाथिनि खामानि मावनो होनानै, हारिनि खामानि मावनो होनानै, एप्लिकेसन होनानै सोरबा जुदि जानो थाखायसो लानो थाङोब्ला बियो खेबसेनिफ्राय खेबनै किन्तु आंनि अफिसाव हाबनो मोननाय नङा। क्लियार बियो। दा ओंखायनो रायजोफोर आङो गोलाव बाथ्रा बुंला, आङो साबायखर बावदों नोंथांमोननो बयनोबो। जोङो दिनै कख्लाबारि फार्मखौबो बेरायगोन आरो आं सानदों बे कख्लाबारि फार्मा मोनसे माल्टिपार्पस फार्म जानांगोन। जोंनि ओनसोलाव जेसेबां जोलै माइनि, मैगं थाइगंनि बायदिसिना जेसेबां जोलै मोननांगौ जोङो बे कख्लाबारि फार्मावनो फैगौ बोसोरसेनि उनाव प्रडाक्ट जानांगौनि थाखाय जोङो मोनसे मास्टार प्लेन बानायनो नागिरदों। दा बे गासैखौबो मानास जे हाग्रा बेखौ जोङो मोजाङै जोथोन लानांगोन आरो बेखौ इन्टारनेशनेल लेभेलाव लाबोनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। जोङो दाख्लैबावैनिफ्रायनो जिरायाखै। मा एजेन्सिफोर दङ, मा आफादफोर दङ जायजों जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावदों। आरो सोलोंथाइनि बेलायाव फैगौ 1 जानुवारिनि उनावनो बिटिसिनि सेक्रेटारियेटनि मोखाङाव लांदां जायगा दङ। बेवहाय गिदिर न' गंसे, टेम्परारि न' मोनसे लुनाय जागोन आरो बेवहाय जेसेबां डिपार्टमेन्ट दङ 40टा डिपार्टमेन्टनि CHG-निफ्राय लानानै पियन सुगिदारसिम सानसे बयबो बेवहाय थांनांगोन होननानै आं बयखौबो अर्डार होदों। जों नायनो नागिरदों सोर खामानि मावनो हायो आरो सोर खामानि मावनो हाया। जाय खामानि मावनो हाया बेखौ साइड खालामनांगोन, जाय खामानि मावनो हायो बेखौ सिगाङाव लानानै आवगायलांनांगोन। सेल्फ हेल्प ग्रुप 20,000 दङ, बिथांमोननि थाखाय टटेल प्रजेक्टआ जोंहा रेडि जाबाय। माने नैबे जानुवारिनिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ ट्रेनिं खालामनाय जागोन। सोर सेल्फ हेल्प ग्रुपआ मा मावगोन, प्रत्येकखौ सेल्फ हेल्प ग्रुपखौ ट्रेनिं होनाय जागोन। 2 लाख लाइमोनफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ आबाद आरो गुबुन गुबुन खामानियाव एंगेज खालामनायनि थाखाय जोंनि पुरा प्लान पलिसिया रेडि जाबाय। आरो बेजों लोगोसे प्रत्येकखौ साब डिभिजनावनो कचिं खालामनाय आरो मोनफ्रोमबो स्कुलाव क्लास 7निफ्राय गासिबो फरायसाफोरखौ जोङो एबार जोङो काउन्सिलिं खालामगोन आरो सोर डाक्टार इन्जिनियार जानो गोसो दङ सेपारेट खालामनानै बयखौबो बेबायदिनो जोङो एजुकेसनेलि सोलोंथाइनि बिथिङाव हेल्प खालामनायनि बाथ्राखौ सानदों। दा नंखायनो रायजोफोर 19 बोसोर सासन सालायनायाव ओरैबायदि गाद्रा गुद्रा खालामनानै दोनबाय अफिसाव, माने जोंखौथ' दिनैसिम माखासे मानसिफोर दङ बेवहाय मोखांजोंनो नायाखै। बै समाव दा मानसिफोरा माने हाबनायनि ओंखारनायनि गरसे गरनै मोनजायोमोन, दा बयबो गिनानै गोजांगासिनो दङ मा जागोन होननानै। आं बिथांमोनखौ खावलायदों गिनो नाङा। नोंसोर जोंनि बिदा फंबायसो अफिसारफ्राबो, जों बुंदों गिनो नाङा। जाय मोजां मावग्रा बिसोरनि थाखाय जों जोबोद मोजां। नोंनो साहा लोंनो नाङो, दै लोंनो गासैबो लोङा। जाय गाज्रि मावग्रा बिनि थाखाय खिन्थु जों जोबोद गाज्रि जागोन, बे खोथाया स्पष्ट। दा नंखायनो एसे गोरा डिसिसन लानांगौ जानो हानाय फैगौ 6 मासाव। नोंथांमोना जाहाथे गिनो नाङा। माखासे जिनिसा एसे गोराबो जानांगौ। माब्लाबा गोदै लोंनो थाखाय गोखाखौ लोंग्रोनो गोनां जायो। दा नंखायनो नैबे साननैसोआव एसे गोखाखौनो लोंग्रोनांगोन होननानै जों थिग खालामदों। दा मानगोनां रायजोफोर बेखिनिखौनो बुंबाय। आरोबाव मास मोनथामनि गेजेरावनो आं फैनानै जोङो बेवहाय मिटिं खालामगोन। जुदा जुदा सेल्फ हेल्प ग्रुप, आबादारि गासैजोंबो सेपारेट मिटिं खालामगोन आरो गासैबो खामानिखौ जोङो लासै लासै मावलांगोन। आं मिजिंथिदों कख्लाबारि समष्टिनि सिङाव थानाय गासैबो फोरोंगुरुफोर, प्रफेसारफोर, इन्टेलेक्सुवेलफोर बयबो जोंखौ मदद खालामगोन आरो कख्लाबारि ओनसोलाव दिनै दै खुरखानायनि माखासे जेंना दङ। आङो दाख्लैनो अफिसारफोरखौ अर्डार होदों कि जेसेबां कख्लाबारि ओनसोलाव इरुसन पइन्ट दङ बेखौ प्रजेक्ट माने स्किम बानायनायखौ स्टार्ट खालामनांगोन। आरो दाख्लैनो आङो PWD-खौबो बुंदों, इन्जिनियारखौ, जेसेबां लामा सामा गाज्रि जानानै दङ बेखौ थाबैनो थांनानै कख्लाबारि ओनसोलखौ सार्भे खालामनांगौ आरो एटलिस्ट दैज्लाङाव फैगौ दैज्लांसिम मास मोनथाम मोनब्रैल'सै गासैबो लामाखौ बानायजोबनो हानाय नङा। नाथाय
जाय लामाया मानसि थांजाथारा बे लामाखौ मानसि थांनो हानाय खालामनांगौ होननानै आं दाख्लैनो अर्डार होदों। दा बिथांमोना हयथ' थाबनो फैनानै सार्भे खालामगोन। दिनैबो क्रिसमासनि बन्द, गाबोनबो बन्द, बिनि उनाव अफिसारफोरा सार्भे खालामगोन। दा नोंथांमोनाबो टाइम टु टाइम बेखौ मिन्थिहोनांगोन। जोङो बेवहाय समष्टिनि मोनसे अफिसबो लुगोन, जेरावनोखि समष्टिनि एमसिएलएआ जिरायनो हायो बिनि थाखाय मोनसे अफिसबो लुगोन। সুন্দর রাইজ মই বেছিভাগ অসমীয়াতে বড়োতে ক'লো। মই এইখিনি কথাই কৈছোঁ কি আমি এটা সুস্থ এটা পৰিৱেশ গঢ়িব লাগিব। 17 বছৰে এটা অগণতান্ত্ৰিক চৰকাৰ আছিলে, যিটো যোৱাকালি এছেম্বলি হলৰ ঘটনাটো আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে। তো এতিয়া আমি এটা গণতান্ত্ৰিক প্ৰক্ৰিয়াৰ মাজেৰে আগবাঢ়ি যাবলৈ বিচাৰিছোঁ। যোৱা সময়ত হয় শাসনত থকা মানুহবিলাকৰ অপশাসনৰ কাৰণে, দুৰ্নীতিৰ কাৰণে আৰু সিস্টেমেটিক্যালি ভালকৈ শাসন ভাৰটো চলাই নিব নোৱাৰাৰ কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত অবিশ্বাস এটা আৰম্ভ হৈছিলে। এই অবিশ্বাস যিটো চিন্তা আৰম্ভ হৈছিলে এইটো দূৰ কৰি পেলাই এইবাৰৰ নিৰ্বাচনটো এটা ঐতিহাসিক নিৰ্বাচন, যি ঐতিহাসিক নিৰ্বাচনৰ দ্বাৰাই আমাৰ অঞ্চলত বড়ো অবড়ো এই সংঘাতবিলাক সমাপ্ত হৈ গ'ল। এতিয়া আমাৰ তিনিটা দল মিলি ইউপিপিএল, বিজেপি আৰু জিএছপি মিলি ইয়াত চৰকাৰ গঠন কৰা হৈছে। আৰু এই চৰকাৰখনে সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আগুৱাই যাবৰ কাৰণে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ। গতিকে যিসকলে আজি বিপিএফৰ শাসনকালত ভয় কৰিছিলে, শংকা কৰিছিলে, সন্দেহ কৰিছিলে আমি কিবা পাম নে নাপাম, সেই সন্দেহবিলাক আপোনালোকে দূৰ কৰক। আমি ভাৰতীয় নাগৰিক, আমি অসমৰ বাসিন্দা, আমি বিটিআৰৰ বাসিন্দা। এই অসম চৰকাৰ আমাৰ, এই ভাৰত চৰকাৰ আমাৰ, বিটিআৰ চৰকাৰ আমাৰে চৰকাৰ। আৰু ইয়াত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ যিমান অধিকাৰ আছে আপোনাৰো ইমান অধিকাৰ আছে, সকলো জনগোষ্ঠীৰ অধিকাৰ আছে। আৰু এই অধিকাৰখিনি সাব্যস্ত কৰিবলৈ আপুনিও একখোজ আগুৱাই আহিব লাগিব। আৰু আমিও আপোনালোকক যিখিনি স্পেচ দিব লাগে সেইখিনি আমি দিব লাগিব। আৰু আজি এই যে মিলিজুলি এটা চৰকাৰ হৈছে, এই চৰকাৰখনে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কৰিবলৈ আমি আগবাঢ়ি গৈ আছোঁ। আমাৰ ইএম সকলৰ দায়িত্বভাৰ লোৱাৰ পিছতে আমি সকলো জনগোষ্ঠীক এটা এটা জনগোষ্ঠী আমি আমন্ত্ৰণ কৰা আৰম্ভ কৰিম।